दिनैसिम मोनसे आरो गोदान आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों मोनसे आरो गोदान भिडिअ लाना फैबाय। बे भिडिअआ दिनैनि माखासे आपडेट होगोन आरो माखासे गोनां बाथ्रा बाहेरायाव थाग्राफोरनि बेखौ नोंथांमोना मोजाङै खोनासंना लाबानो जाबाय। बाहेरायाव जायफ्रा फासिना दङ, बाहेरा बेंगालर, तामिलनाडु, गुजरात, महाराष्ट्र, केरेला जेरावखि थाया मानो अकल जोंनि आसामनि थाखायल' दे, आसामनि थाखाय माने आसामनि मानसिफ्रा जाखिनि बाहेरायाव थाना दंहैयो बिसोरनि थाखाय मोनसे जोंनि आसाम गभर्नमेन्टआ मोनसे सुबिदा एबा राहा होदों। नोंथांमोना बेखौ मोजाङै खोनासंना लाबानो जाबाय। जायफोर आंनि भिडिअखौ नुदों बे नोंथांमोननि थाखाय बिराद इम्परटेन्टथार। दा आं बुंलांनो सानदों आसामनि मानसिफोरखौ लाबोनो हानाय नङा होननानै बुंदों। माने जायखिनि बाहेरायाव फासिना दं बेखौ आसामाव लाबोनो हानाय नङा होननानै हेमन्त शर्माया बुंदों। मानि थाखाय होनबा नोंथांमोन आरो जोंनि बेसेबां आसामनि बाहेरायाव मानसिफोर दङ बेखौ लाबोनांगौ गोरलै बाथ्रा नङा। बेनिखायनो हेमन्त शर्माया बैखौ नुहुरनानै गिनानै नोंथांमोननि सायाव बेफोरबायदि राव बुंदों। दा नोंथांमोननि सायावबो सोरनाव दा पजिटिभ दं, सोरनाव नेगेटिभ दं, माने बिनि थाखाय दा जोबोद गिनांगौ जाना फैदों। जुदि नोंथांमोननि सायावनो जुदि जोंनि आसामाव फैयोबा, जुदि कर'नाखौ लाना फैयोब्ला आरो जोंनि आसामाव बेसेबां बिपद सोमजिबावगोन बेखौ साननानै दा हेमन्त शर्माया बेफोरबायदि माने गोरलै बाथ्रा नङा होनना बुंदों आरोना। दा बे पेराग्राफसिम थांबाय। बेनि अनगायै मोनसे राहा होनाय जादों, माने बेनि अनगायै मोनसे राहा होनाय जादों। माने बे राहायानो जादों जे नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नुबाय जानांगौ, नैबे मबाइल नम्बरखौ नोंथांमोना इयाव माने नोंथांमोना मिस कलल' खालामनांगौ। माने मिस कलल' खालामो आरो बे नम्बराव नोंथांमोना बे नम्बराव मिस कलल' खालामबानो नोंथांमोननि दसेनि उनाव SMS फैगोन। माने दसेनि उनाव माने मेसेज फैगोन आरो नोंथांमोननाव। बेखौ मिस कल खालामबानो आरोना। ओमफ्राय बे मेसेजाव मोनसे लिंक फैगोन आरोना। बे मोनसे लिंक फैनायखौ नोंथांमोना माने साबमिट खालामनांगौ। माने मा डकुमेन्टस बियो मा बियो नोंथांमोना इयाव खालामनांगोन आरोना। नोंथांनि नाम बिगोन, फन नाम्बारथ' थाखागोनानो, आरो हय नोंथांनि आधार भटार बिनो हागौ। माने बेखौ दा नोंथांमोननि रोखायै बानायनो हाया। जोंनि आसामा बेखौ बानायनांगौआ मोनसे केस जानो हागौ। जायफोर बाहेरायाव थादों बिसोरनि थाखायल'सो बे राहानि थाखाय। दा जों दा मिथिबाय वेबसाइट लाबोगोन होनदों, बेनो नोंथांमोननि राहाया। वेबसाइटआ बेनो, खोनाबायना नोंथांमोन? वेबसाइटनि मोनसे एप लाबोगोन होननाय राहाया बेनि अनगा दा बेखौनो खालामनाय जादों नोंथांमोननि थाखाय। दा वेबसाइट लाबोगोन, एप लाबोगोन होननाय खोनाबाय थानाय समा दा बे राहाखौ लाना फैबाय आरो। माने बे मेसेजनि लिंकजों नोंथांखौ माने कनफार्म खालामनाय जागोन। साबमिट खालामजोबनांगौ नोंथाङाबो, जायफोर नेट गोरों आरो जायफोर रोङा बिसोरखौबो खालामना होबानो जाबाय नोंथांमोना। माने बिनि सायाव माने नोंथांमोननो माने इयाव फैसा होनायनि मोनसे माबा लादों आरो सरकारा। बेखौ साबमिट खालामबा नोंथांमोना बे एकाउन्टआव माने नोंथांमोननि एकाउन्टआव फैसा हाबगोन आरो। आं बेखौनो बुंनो सानदों। माने ओरैबायदि बे नम्बराव मेनसन खालामा, बे लिंकखौ नोंथांमोना जुदि कमप्लिटलि खालामना लानो हामारथारो अब्ला नोंथांमोना माने सरकारनिफ्राय मोनसे राहाखौ मोननो हागोन आरो। नोंथांमोना जा बियो नोंथांमोना बेखौ कमप्लिट खालामनो जाबाय। बिदिनो जा डकुमेन्टस आइडि नांगौ, नोंथांनि फोरमानखौ नांखागौ नङा होमबा? बेखौ नोंथांमोना कमप्लिट खालामना होबानो जाबाय आरोना। आरो आं मोनसे बाथ्रा बुंनो सानबावदों, नोंथांमोननियाव मोनसे बेफोरबायदि माने आरो माने ओरैबायदि आरोना, जुदि नोंथाङा जुदि मिस कल हरनाबो नोंथाङा मेसेज मोनाखै, जुदि मेसेज मोनाखैबा नोंथांमोना बिसोरनो गावसोरनो माने मिस कलआथ' मिस कल जानानै थाखायो नालाय बिसोरनाव, माने जि समाव बिसोर जि खामानि बे अबे नम्बरखौ मावनाय जायाखै बेखौ बिसोरनो गावसोरनो माने फन खालामनानै नोंथांखौ खबर लागोन जाहैदों। माने 48 आवारनि उनाव नोंथांमोना बेखौ गोसोआव ला, नोजोर होनानै ला, आरो बाहेरायाव ओंखारनाङा। नोंसोरनि मोजांनि थाखायसो दा सरकाराबो राहा लामा नागिरगासिनो। आरो मोनसे बाथ्राबाव नोंथांमोना नायलांबाय था आरो खोनासंबाय था। बेंक डिटेल्स हरनाय समाव आरोना, जेब्लानि बे लिंक माबा मोनसे बेयाव जि डिटेल्स बियो, बेंकनिबो लिंक माबा माबि बियो, बे समाव नोंथांमोना बेंक डिटेल्स हरनाय समाव माने एकाउन्ट नम्बर होनांगौ। ओमफ्राय बिनिफ्राय IFSC क'डखौ होनांगौ। बेनिफ्राय नोंथांनाव मोनसे OTP, नोंथांनि मबाइलाव मोनसे मेसेज OTP फैबाय, बेखौ नोंथांमोना दाहो होनना बुंदों। नङाबा नोंथांमोननि बेंकनिफ्राय उल्थाबो फैसा जानो हागौ। आरो रावनिबो गोसोआथ' मोजां नङा। दा सरकारा जा राहा होदों, मावग्राफ्राथ' दालायसो मावगोन नङा होमबा? ओंखायनो OTP फैयोबा OTPखौ होनाङा। जुदि नोंथाङा जुदि गावनि एकाउन्टखौ होबाय, बेनिफ्राय आरो नोंथांनाव OTP थांना जुदि नोंनाव फन खालामनानै OTP बिदोंबा बेखौलाय दाहो, नोंथांनिफ्राय उल्था थांनो हागौ। बेखौ आं नोंथांमोननो रोखा खिन्थाखाबाय। आरो जायफोरा
आसामनि जायफोरा आसामनि मानसि बाहेरायाव थानाय बेल' खामानिखौ माव माने जायफ्रा बे मेसेज लिंकआव जिखिनि दा नोंथांमोनखौ लिंक खालामनो होदों बेखौ जायफोर आसामनि बाहेरायाव थानाय जेनेबा जोंनि आसामनि मानसिफ्रा बाहेरायाव थानाय बेखौ नोंथांमोनाल'सो मावनो हागोन आरो जायफोर आसामाव दं नोंथांमोना बे खामानिखौ मावनाङा सरकारा ओरैनोबा मिथिखागोन आरो नोंथांमोना जुदि आसामाव थानानै जुदि फैसानि लबाव नोंथांमोना बेफोरबायदि खामानि मावदोंबा हले गोरोन्थियाव बोरैबा नोंथांमोना हमजाफ्लांनोबो हागौ आसामाव थाग्राफ्रा बे खामानिखौ मावनाङा आं नोंथांमोनखौ बुंनाय जाबाय दा नोंथांमोननि थाखाय बेनो राहाया दा माने नोंथांमोनखौबो लाबोनो हाया जाखिनि नोंथाङा सरकारनिफ्राय फैसा हरगोन नोंथांमोननो माने जानो थाखाय मोनसे सुबिदा बा राहानि थाखाय आरो बेनो नोंथांमोना जि रुमाव दं जि जायगायाव दं नोंथांमोना सेभैनो थाबानो जाबाय जानला मोनला बारफ्राव बेरायनाङा गावनि जिउखौ बासायनो थाखाय जोबोद गिनांगौ समस्या जानानै फैबाय दा जोंबो नै गिलुं गिलुंयैनो बिदिनो थागासिनो आरो नोंथांमोनाबो बाहेरायाव थानाय हिसाबैथ' बहुत गेजेराव गोलैनानै दंखायो दा सरकारनि मदद लानाय हिसाबै नोंथांमोना जायफोर गोरों जायफोर रोङा बिसोरखौबो नोंथांमोना बे लिंकखौ खालामना होबानो जाबाय आरो जायफोर रोंथारा फनल' खालामनांगौ होनदों होमबा नोंथांजोंबो फन रायज्लायनानै फुल डिटेल्स बिगोन होनना बुंदों नोंथाङा बे फनजों रायज्लायनानै फुल डिटेल्स हरबानो जाबाय नोंथाङा बेबायदि राहाजोंबो नोंथाङा माने फैसाखौ मोननो हागोन उनाव मोनब्ला मिथिगोन बेसेबां होनाय जाखो नोंथांमोना आंनो कमेन्ट होबानो जाबाय जेब्ला फैसा मोनो नोंथांमोना जायफोर आंनि भिडिअखौ नायबाय थादों जिखुनु भिडिअ मोनसे कमेन्ट होबाबो आं मिथि मोनगोन आरो बुजिनो हागोन माखासे बाथ्रा आसामाव थाग्राफ्रा कल खालामनाङा बेल' नङाबा नोंथांमोना हमजानो हागौ जायफोर बाहेरायाव थादों बिसोरल' खालामनो जाबाय आरो बाखि मोनसे बाथ्राबाव दिनै जोंनि आसामाव मोनसे आरो गोदान पजिटिभ मोनदों निजामुद्दिननिनो बेफोर गासिबो मुस्लिमानो गोजा सरकारनि जि खामानि मावनाय बुंदोंमोन बेखौबो रावबो बोसोनखौ लायाखै दा बिसोरनो आसामाव लाना फैबाय दा माथो खालामबावनो जानायफोरखौ दा आसामाव दा बारायनाया दिनै सासे बारायबाय दाखालि सासे थैबाय दा टटेलि 30 जानानै दङ आसामाव पजिटिभ मोननाया ओमफ्राय दाखालि सासे थैबाय दा बे सासे थैनायखौ माइनास हमोब्ला 29 दं आरोना दा गोदान मोननाय सासेया जादों धुब्रीनि बेबो निजामुद्दिनजों सोमोन्दो दं बुंनांगौ खोथायानो गैखाला जिखिनि आसामाव मोनदों बिसोरनिखा आरो दा आरो अल इन्डिया टटेल दिनै नोंथांमोननो लाना फैबाय बारायबाय दाखालिनिख्रुइ दिनैनि माखासे कमफ्राम चेक खालामनायाव मोननाय 9373 माने 9373 जन कमफ्राम जाबाय ओमफ्राय पजिटिभ माने चेक खालामथारनानै रोखा मोनमारनाय बे जादों एक्टिभेट मोननाय 7933 नायदो बेसेबां गोजौ दावखोना दं आरो माखासे मोजां खालामनो हानाय बा रिकभार खालामनो हानाया 1105 आरो थैनाया बारायदों 335 जन थैबाय जोंनि अल डिस्ट्रिक्टखौ लानानै दा जोंनि अल इन्डियायाव जाखिनि बे जानानै दं दा माथो बुंबावनो नोंथांमोननि गेजेराव बेनो समस्या सोलिनानै दं मोजाङै था आरो जों थांना थानो थाखायबो जानाय लोंनायनि गोनां जानाय लोंनायफ्रावबो एसे बासि बासि जाबानो जाबाय बाहेराफोरनि बारा मैगं थाइगं बायलाबायना जानाङा दखानफोरावबो दा नै फैसा आरो फैसायाबो गिनांगौ जाना फैदों बैनि आखाइ दांला दुंला खालामनाय जायो फैसायाव हायोबा आखाइयाव जोङो ग्ल'भ्स गाननायाबो मोजां आरो नोंथांमोना बारफ्राव ओंखारबायोबा बाथरुमफ्राव थांलाबायोबा जि जायगायाव गेसाव गोफोन मोनामब्रा बेफोर जायगायाव थांलाबायोबा मास्क गाननायखौ मालाबाबो दानागार गानबानो जाबाय माथो खालामबावनो होमबा नोंथांमोननिसिम एसेनोसै बिदाय लाबाय बाय बाय